बिनि उनाव बर'फोरा हालमाजि मावनायफोर महिलानि मिसेस पलस्रि बसुमतारी, मिसेस आमेनस्रि मुसाहारि, मिसेस बारनि नार्जारि बयबो गोबारै आखाइ खबनानै होदो। जेनेबा नोंथांमोना बे समाव फैनो हासिगोन। श्रीमती सलमिया नार्जारि, श्री अजित बसुमतारी, श्री फिरज मुसाहारि, श्री दैथुन नार्जारि, श्री फिलिप इस्लारि, श्री देरहासार बसुमतारी अन्नानै समावहाय थाब फैदो। बे समाव जों बिथांमोनखौ आर'नाइजों बरायगोन। जों खनसेबाव गोबारै आखाइ खबनानै बिथांमोनखौ मान बावगौनि।